खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थांनाय सानखालि आसाम केबिनेटनि मोनसे जथुमायाव आसाम सरकारा माखासे थिरांथा लानायखौ नुनो मोन्दों। थारैनो आसामाव थानाय मोनद' हारिफ्रा फैबाय थानाय समफोराव एसटिनि कोटा एबा एसटिनि थामोनथाखौ मोनमारसिगोन नामा? बेबादिनो मैयानि केबिनेटआव थांखि लानाय बादियै साहा बागानाव खामानि मावग्रा एबा आदिबासि हारिनि नखरफोरनो थाबैनो 4 लाख नखरनि हा पाट्टा होनाय जासिगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। 25 अक्ट'बर खालि जिल्ला कमिशनार आरो एमएलएफोरजों मोनसे सावरायमेल खुंनाय जागोन। बे बेलायाव 25 नभेम्बराव केबिनेटआव मोनसे बिल थिसनगोन होननाबो बाथ्रा बुङो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बिथाङा क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव मैयानि हरनि समाव जालांनाय आईईडी बमा बेफ्रुनायनि सायावबो सासे सुबुंनि मुंखौ मख'दों आरो पुलिसआ बेनि सायाव गोख्रोङै संदानगासिनो दं होननाबो फोरमायबावो गिबि मन्थ्रिया। नैथि खौराङाव दङ दासान्दि समाजारि बिजोङाव गोसारदों मानगोनां बिटिसि चिफनि थामहिनबा हाग्रामा महिलारिनि सोरखारनि गोदान गारिनि नुथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा अजद दिखांदों दि बिपिएफ दोलोनि बेरेखा दोलोनि खायसे सुबुंफोरा ससियेल मिडियायाव गोबां सोंलु दिखांदों। माखासे फेसबुक पेजनि गेजेरजोंबो बायदि अजद दिखांनाय एबा अजद लाबोनायखौ नुनो मोन्दों। जेरै मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला मथा मथि 2 कौटिनि गारि लाजेनबाय हाग्रामा महिलारिया सोरखारखौनो दासिमबो सालायनो हायाखै, रायजोफोरनि थाखाय थाइसेबो बाजेट खालामाखै, नाथाय जोंना हाग्रामा महिलारि सारा 2 कौटिनिसो रांनि गारि लाबाय होनना मिथि मोन्दों। बेनो हाग्रामानि लुनदन राज। नायबाय थादो हाग्रामानि लुथिनाय राजखौ। दुखु मोनो बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जाय गावसोरनि गादिखौल' सानोबा। बेबादिनो लिरबावदों कबिन बर' मुंनि सासे सुबुं जेराव 1.30 लाख करोड़ थामहिनबा 1 करोड़ 30 लाखनि टयटा वेलफेयार बायनानै हारि जौगाहोनो बेकार लाइमोनफोरनि थाखाय मावनो गावनि लुबैनाय आरो लबानो दिनैसिम फुलफिल जायाखै। आरोबाव मा नुबावो समाजो खोन्थासिगोन होनना फोरमायथिदों। बेबादिनो गोबां सुबुंफोरा बायदि अजद दिखांनायखौ नुनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो गुबुन समाजाव लाइमोनफोरखौ गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानाय। बेबादिनो माब्लाबा बर' समाजावबो गुबुन जायगायाव थानानै बिमा बिफा मोनथियाजासे जिउ खोमानानै लानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। माब्लाबा गावखौनो सुइसाइड खालामनानै लानाय, माब्लाबा गावनि जिउखौनो अबथिरा फोजोबना लानाय। बेफोरबादि जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि मौसुमि नार्जारिया गावनि नखरनि उन्दुग्रा खथायावनो गावनि जिउखौ बुथारनानै लादों एबा फोजोबनानै लादों। सुइसाइड एबा गावखौ जिउ फोजोबनानै लादों होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जुनियर कलेजनि HS फार्स्ट इयाराव फरायफुबाय थानाय 1 नं दलाफारा गामिनि बिफा सिमियन नार्जारि आरो बिमा फुलस्रि नार्जारिनि फिसाजो मौसुमि नार्जारिया गावनि नखरनि उन्दुग्रा खथायावनो गावखौ फोजोबनानै लादों। जाथायनि बागै चिरां पुलिसनो नायबिजिरनो थाखाय आखायाव लाहोयो नखरनि सुबुंफ्रा। दासिम मा जाहोनाव एबा मा जाहोननि थाखाय गावखौ बुथारनानै लाखो बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै, जायखौ लानानै चिरां पुलिसआ नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना मिथि मोन्दों। अकिल हिन्दीभाषी युवा छात्र परिषदनि मिरु गाहाय नेहाथारि रामनिवास कुमार आरो क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि गपाल प्रसादनि दैदेननायाव मैया क'क्राझार, चिरां, उदालगुरि, बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि मोनसे थान्दै हान्जाया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों आरो लोगोसे छठ फुजानि गाहाम हामलायथि बावदों। मैया हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमनानै हिन्दी रावारि सुबुंनिफ्राय सासे नमिनेटेड MCLA होनांगौ होननाबो बिथांमोना दाबि दिखाङो आरो बिटिसि ओनसोलनि गासै 120 छठ फुजा कमिटिनो 20,000 राङारि अनसुंथाइ होनांगौनि थाखायबो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खावलायो। रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा बिदाय खालामनाय एबा जुबिनखौ सावनाय जायगा सनापुराव गोबां थाद'नाय गैयै सुबुंफोरा थुबुर जानायखौ नुनो मोन्दों। गोबां सुबुंफोरा जुबिननि सावनाय जायगायाव फैनानै खुलुमफैनाय, आलारि बाथि सावनानै मान होफैनायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेरावनो खुंथाइ सोरखारा बे समाव माखासे SOP फोसावनानै होदों, लोगोसे बयखौबो मानिना लानो थाखाय खावलायदों। जुबिननि फिल्डखौ लानानै SOP फोसावनाय बायदिब्ला जुबिननि फिल्डआ फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनानि 10 रिंगासिमल' खुला थागोन। मोनानि 10 रिंगानि उनाव जुबिननि फिल्डआव हाबनो होनाय जानाय नङा। जौ फेग्रा सुबुंफोरनि थाखाय जुबिननि फिल्डआव हाबनो हेंथा होनाय जादों। जुबिननि मोखाङाव जौ फाननाय आरो जौ लोंनायखौ होबथानाय जादों। लोगोसे आयेन सिफायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननाबो मिथिहोदों खुंथाया।
दिल्लीयाव पुलिसनि इनकाउन्टार जादों। दिल्ली आरो बिहार पुलिसनि गेजेराव जानाय गावलायनाय जाथायाव 4 गिख्रंथाव दायनिगिरिफ्रा जिउ गोमायो। बे इनकाउन्टाराव मस्ट वान्टेड दायनिगिरि रन्जन पाठकआ जिउ गोमादों। पुलिसनिफ्राय मोननाय खौरांनि बायदिब्ला दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्च आरो बिहार पुलिसनि मोनसे जथाय अपारेशनाव दिल्लीनि रोहिणीयाव जानाय इनकाउन्टाराव बिहारनि 4 मस्ट वान्टेड गेंस्टारफोरा बुथारजादों। हरनि 2:20 रिंगायाव 4 दायनिगिरि आरो दिल्ली पुलिस क्राइम ब्रान्च आरो बिहार पुलिसनि जथाय हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जादोंमोन आरो दिल्ली पुलिसआ जाथायनि नुथायखौ फोसावो। बे इनकाउन्टाराव जिउ खोमानाय सुबुंफोरा जादों रन्जन पाठक जाय 25 बोसोर बैसोनि, बिमलेश महतो 25 बोसोर बैसोनि, मनीष पाठक 33 बोसोर बैसोनि आरो अमन ठाकुर 21 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों, जेराव गासैबो बिहारनि। रन्जन पाठक, बिमलेश महतो आरो मनीष पाठकआ बिहारनि सीतामढ़ीनि थागिरिमोन। बेराफारसेथिं अमन ठाकुरआ करवाल नगर दिल्लीनिमोन। जाथायनि बागै खौरां मोनबावनाय बादिब्ला दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ रोहिणीयाव बिहार पुलिसजों मोगा-मोगि जानाय समाव बिहारनि बदनाम रन्जन पाठक हान्जानि 4 सोद्रोमाखौ गुलि गावनानै बुथारो। फैबाय थानाय बिहार बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बे हान्जानि सोद्रोमाफ्रा मोनसे गिदिर दायगोनां अपारेशननि बिथांखि लादोंमोन होनना मिथिहोदों। मैया आसाम राइटार्स ससाइटिनि मावफुं जथुमा जालाङो। मोनाबिलि 6 रिंगायाव गुगल मिटनि गेजेरजों पादमी गगैनि आफादगिरि खुंफुंनायाव जालाङो। मेलाव गोबां गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि आर्य बेटेल रंपि बान्थानि गेजेरजों पुण्यलता शर्मानि रंपि गोसोखांथि महियासि बान्थाखौ मरानि अनजलि महन चेटियानो होनाय जादोंमोन। आसामनि समाजारि जिउआव मख'जाथाव बिहोमा होनायनि थाखाय बिथांखौ बे बान्थाजों मान होनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं यगमाया सान्दिकाय सयकिया बान्थानि थाखाय भुवनेश्वरी गगৈ गोसोखांथि साहित्य सौरभ बान्थाखौ बन्टी सेनचबा आरो जरी सयकियानो जयै होनाय जादोंमोन। सुस्ति बाकुल बिनीता सयकिया गगৈ बान्थानि गेजेरजों विद्या बाकुल सयकिया मेमोरियल साहित्य सम्पादना बान्थाखौ अतनु भट्टाचार्यनो होनाय जादोंमोन। बेबादिनो दिनमणि बन्दार कास्त्य बान्थानि गेजेरजों अनंत देव शर्मानो होनाय जादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि राइटार्स ससाइटिनि गायसनगिरि आफादगिरि पादमी गगৈ बान्थानि गेजेरजों सृष्टि वैभव साहित्य प्रेरणा बान्थाखौ रत्न रसेफानसिया मोननो हादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानाय बादियै थामहिनबा एबसुआ थांखि लानाय बादियै गिदिरथार मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानो जागायदों, जेराव नभेम्बर दानाव एबसुआ गिदिरथार मावफुंनो लानाय हाबाफारिखौ मख'दों दि हाबाफारिफोरा जादों फैगौ 25 अक्ट'बर खालाराव मोन 30 जिल्लायाव रेली फर बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारनाय जागोन। नैथियाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ 21 नभेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो खावलायनानै सोमावसारनाय जागोन। बेबादिनो थामथियाव दङ 20 नभेम्बर खालाराव 10था सिख सिडुलनि दैदेनगिरिफोरजों कन्स्टिटिउन्सि क्लाबाव सेमिनार खुंफुंनाय जागोन। बे बाथ्राखौ मख'दों आरो बे बाथ्राखौ फोसावदों मिरु एबसुनिफ्राय। 28थि बड'लेण्ड गेलेन गल्ड काप टुर्नामेन्टनि लाहार फाहार खालामदों। डिमाकुसि एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 23 खालारसिम खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव मोजाङै खुंफुंनो थाखाय गौतम शर्माखौ मासिगिरि, सनाराम बसुमतारीखौ मावफुं मासिगिरि, लहित चन्द्र बर'खौ लिंथुमगिरि महरै सायख'ना मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दानानै खामानिफोरखौ मावफुंगासिनो दं। बानजाय आफादा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों थांनाय सानखालि रायजो राजाफोरनि सेराव जाफुंसार खालामनो हेफाजाब आरो मदद होफैनो थाखाय खावलायदों। बड'लेण्ड गेलेन फुटबल टुर्नामेन्ट 2025 एनडिबिनि गायसनगिरि बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि समाजारि बिजोङाव गोसारदों समायना सावगारि सेबखांनाय, जेराव अनजालि दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिंगानि समायना जायगायाव सावगारि सेबखांनानै पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। बिथांजोआ थांनाय माखासे सान सिगां गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों दि जेराव बिथांनि पस्टआव गोबां बिथांजोखौ अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा लाइक रिएक्शन, लाभ रिएक्शन खालामदों, लोगोसे गोबां मानिजाथाव कमेन्ट हरनायखौबो नुनो मोननाय जादों। जमदुवार गोजौसिन फरायसालिनि रुफाथि मायथाइ फालिनायाव बाहागो लादों एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा। जमदुवार गोजौसिन फरायसालिया मैया सानसे सिगां रुफाथि मायथाइखौ फरायसालिनिनो लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जालाङो।
बे रुफाथि मायथाइ फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिहुनजानाय जमदुवार फरायसालिमा बिसम्बिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङा। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि महिम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। चाइनायाव सिलभार मेडेल देरहानाय कमल कुमार बर'खौ गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि गामिनि कमल कुमार बर'आ थांनाय अक्ट'बर दाननि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम एमिसन चाइनायाव खुंजानाय जीटी अल कम्फु चेम्पियनशिप 2025 मायथाइनि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादोरनि जानानै गेलेनानै सिलभारनि मेडेल देरहानो हादोंमोन। मैया बिथांखौनो गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव गेलेनानै फैनाय समाव बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायो। बिमा पद्मावतीनि मुङै गंसे पद बिबारनि मुसुखा बेखेवनायजों लोगोसे थानसालि लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि आलांगि बावरा गोजा गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो ओनसोलनि सुबुंफोरजों इसोरनि थावनि महरै फोथायजाबोनाय मोनसे बिलो गोसोम बिलोआव थानाय गोसोम बिलो बर' राजा बाथौ थानसालिया मैया सानसे सिगां बर' राजा बाथौ बोराइनि फिसाजो गेजेर पद्मावतीनि मुङाव गोदानै लुफुंजानाय पद बिबारनि सायाव पद्मावतीनि मुसुखा थानाय गंसे मुसुखाखौ बेखेवदों। लोगोसेनो गोदो गोदायनिफ्रायनो इसोरनि सोरजिजानाय बिलो बिमा गोसोम बिलोनि मुङैबो गंसे गिदिर थानसालि लुफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। गोसोम बिलोआव मोनसे बिलो दं जाय बिलोनि दैनि गाबा सम लानानै माब्लाबा गोसोम माब्लाबा गोमो माब्लाबा गोथां जायो आरो गोथौ फोथायथि गोनां सुबुंफोरनि थाखाय बे बिलोनि दैया गासैबो बेमार आजारनि मुलिनि गुन होयो थामहिनबा फाहामथाय होयो होननानै फोरमायथिनायजों लोगोसे माखासे धोरोमनि बाथ्राफोरखौ मिथिहोयो। गोसोम बिलो बर' राजा बाथौ थानसालिनि गुरु जोंमा खुंगुर बसुमतारी बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।